Hey, jangan masuk ke sini. tam sanai nogosi omhaike je domkir jagai tongo thik khumlung omhai khaijagao belai hambai sini media rok no ino sanja jorani actually situation hamya digi thangai tongo जों tini chin takuk somir nogo hailekya जों khanaka chin takuk somini nogo diborjani duita tampro ba araita tampro omhai digio BJP ni kaisa bodol borok जों khanaka actually borokni flag kanyani phayuni khanaka flag kanyani phaiban kintu oyang tangi phaina borok kuli morao flag to borok bagal se kayu tangi tini somin nogo phaini nang borok মানে actually जों अरन साइसे साइमान नब्रनि जे गुंडागिरदी माननीय मंत्री जे हुमकिरि मानि ब्र सम्पूर्ण तिप्रासा ब्रन्जन बगै एटा चक्रान्त फनाङै दं ब स्राय स्राय ओंखाय जों नुखा मिया चिनि माननीय मुख्यमंत्री अ खुमलंग फाइके फाइ ब्र फ्लेग अ काइजा ओंखाय साबजानि नाकि ब्रन फ्लेग फैसा किन्तु स्राय साइमान न काहे चक्रान्त ब्रन फ्लेग न ब्रन फुयै तिप्रामो थाना दुसबे अब स्राय स्राय तांगि हिमा तिप्रामो थानि बरक कुनु ब्रन फ्लेग फैनानि चिनि कुनु दरकार गै कारण फ्लेग फैनानि के जों कमजा फ्लेग फैमान चिनि कुनु इंटेंशन गै एक्चुअली बरक अब काहे चक्रान्त बा ब्लास अब बरक काइसा सलनाय दंमोनसि सलनाय दंमोन तिनि तिन ताखौ समिन नगो फाइ जेबे नगो फाइ ब्र हुमकिरि फाइया जेबे बिनि भिउसन थ्रेट खाइ फाइया मतो सम्पूर्ण भाबे बरनि हाई लेवल नि अर्डर बाय बरक खाइ फाइसि गांखौ सानामसो हमसि जों बाय तिप्रामो थाबाय बरक चैलेंज तानानि जों जखन शुरू खाइगेनके आफ्रते भयंकर गन हाइसि बासा वान शट दंना जों तिप्रामो थार सिरिं दंमानि बासा को हाथ तिप्रामो थार फाइलियानो वान शट ना सनो बाध्यता खाइदि जे जों बाद दंनाय जात आमति सामसन ताखाइ हेसि सुसुजि एके महाविपद ना हेसि एके महाविपद नाय अरो चिनि ताबो हजार चिनि वारियर रक रेडी दं हेसि केबो जों केबनो सका याक्ति साया जों केबो कुननि बेमान सामं खाया जों केबनो जों थ्रेट खाया आताखजा प्रमाण आइ दो मिया किसा बरनि प्रोग्राम बरक बांमा बायनो बरक फान दंजागलायो जे एरिया उसिंखल एकटा बिसिंखल खाइ दङो म नायनाय दि बरक जदि पावर फाइगेनके ता मने तिबर सिचुएशन अब संस्राय से नुगु दं सुदु अमताबो तितेदिस एरिया ओ बरक पायांगैसे ताबो बरक न बरक कइमा दं तितेदिस फाटार थारि नों जे जागा तिनि सिबिएम न मिटिं खाइदिया रानी बाजार हाइ जागो सुदिबो न बुखा हा कदम तला हाइ जागो तिनि मुस्लिम न बुइ आकइते दहरो हा बिलोनि हाइ जागो तिनि मिटिं खाइदिया बरक हा माने बीजेपी जदि पावर एडिसो फागियाके तिब्राते का हामा दं लागला हाइसे कारण दिनि पावर करि बैसे किहिसा फान खाजाव बैसे नगो थाइ हुमकिरि खनो खाना ताइ चिनि बुको चिन समिनि वाइफ पक सामानि हा पसाबुनि शेष करना पु तिप्रामो थार जदि ब्र हाजिना दाउना खाके जोंर स्राय सेकेदिमन होइसि जोंर कालियाव दम हाजि इच्छा खाके हाइसि केबो जों आमदि खाया जतनि अधिकार दङ जतनि राजनीति खायनो अधिकार दङ डेमोक्रेसी जतनि खायनो अधिकार खायदि नरक स्पीच लंका कक सालंका चिनकुना आपत्ति আর যারা অস্বীকারিনো সারামু সুঙ্গা নরক কিন্তু অস্বীকারি তাংদি যে বইনি কক ভাই তিপ্রাসো ব্লাইন জাগাও তিপ্রাসো থিলেন জাগাও তাসাং দিহেছে কিসা রাংনি bagै निन दफासिनि ले तिनि किसि सायं बाय चुक खानि जां bagै दफान नगन निन नगन थाङै नति हुमकिरि सिनाय दा ताम लास्ट वार्निं साबरो तिप्रामो था जदि नायहुके तिप्रासो नायहुके नन खुमलु काय जुम तनमन होइसि आज के चिनरो बरक दंगो जों चैलेंज तानाय हेचो जों तिप्रामो था चैलेंज तानाय आर जोंबो लीगली जों एक्शन लानाय थानाय जों एफआईआर खायनाय थानाव जों सिनुओ अ बर नेतृत्व साब खाय दं जों साइमन अ जागाव बरक साब फाय जागाव इभेन साब नेतृत्व रि दं
जों जतन शिव हाइस और किसा दल बांजाम किसा फान बांजाम बर नगद